बेसेरा बेसेबा खस्थ' मोनदों बेबा रिमाला खनगासिनो दा दे दे बदलेबो जाहाथ दे ब्र दे ओमफ्राय थांसैला दे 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 थेंक इउ लोगो मोनगोन दे Hello friends, happy Independence Day. So nek kita थांगासिनो उदालगुरियाव मोनसे रिजर्टआव माने लिसान आं ओमफ्राय बे जों साफा थांगोन लिसानजों सोरबा थांगोन नामा बेखौ मिथिथ'आ ओमफ्राय दा थांग्रोनि खैराबारिसिम ओमफ्राय आंनि गारिखौ दोननानै लिसाननि गारियाव थांसै आरो जोङो बे रिजर्टसिम थ' नोंथांमोननोबो देखायगोन हायोबा ड्रन शटबो देखायगोन थ' नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ फिसा ब्लग खालायनो नाजानि दिनै गोदान खुलिदों आरो बे रिजर्टआ स' नोंथांमोननो देखायनोसै नायलांबाय थादो जों दा सफैबाय नै उदालगुरि ओमफ्राय फ्रेन्सिस ब्र'नाव हाबनो नंदोंमोन ओमफ्राय हाबहैबाय नामा गरमथार सन'नि र' नोंखौ लामायाव ओंखारबोनो होबायमोनलै औ माने औ न'सिम हाबैला होनदोंमोन ओंखायनोथ' ओरैनो लिसान थांगोन होनलाय फ्रान्सिस हाबथ'ला नामा नैसिम फैनो हासिगोन नामा नोङो टार्निं লাগে फ्रेन्सिस ब्र लोगो मोनबाय दिनै ना जाबाय दे ब्र दे ओमफ्राय थांसैला दे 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 लोगो मोनगोन दे जोङो फैदोंमोन दायो फ्रान्सिस बसुमतारी जेराव आंनि दा फैनो गोनां मोनसे रिलिज जानो गोनां भिडिअ नोजोर दिनै टिजार आउट खालामदों बेवहाय बेखौ स्केचिं खालामनो होदोंमोन आरो आं बे फंबायनाव फैदोंमोन आरो उदालगुरि बिराद मोजां स्केच खालायो बेयो दा नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय फ्रान्सिस बसुमतारी ब्र'आ स्केच खालायनाय डिम्पुनि हेलिनानि आरो इंलिश मेकारनि स्केचखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालायनानै खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय आङो बिदानि फेसबुक एन्ड इन्सटाग्राम लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोना मिउजिक भिडिअ नुगोन आरो बेनि स्केचखौ ओमफ्राय माने बेनि स्केच मथेसो थारमाने भिडिअआ स्टार्ट जादों नालाय नुगोन दा जों थांसै एबार नेक्स्ट लकेसन मामोनलाय हेरिटेज बड'लेण्ड हेरिटेज आग्र रिजर्ट बड'लेण्ड हेरिटेज रिजर्ट फाइनली जों सफैबाय नै बेनो टिकेट लागासिनो टिकेट जाय नेকি এফালে ক'ত যায় এনেকা আহিব পাৰে আইবা নোৱাৰে ইহে ৰাস্তা এখন মানে এটা ট্ৰেক আছে কি আছে ওপৰত কিবা হৈ আছে ফাইছা ওপৰত এ পাস ল'ব লাগে নেকি ইয়াতে আছে কেই টকা টিকেট सिस्टेम जागासिनो बेसे लायो बेसे लायो 400 जागोन 100 सासेयाव 100 माने बेलेग दिनाबा 10 टाका ना दङ इयो 100 लाजासे नङा सिंगार हर लिंहरदों हा सिंगार माथि 100 टाका नागि लुचि जाबाय 400 टाका एला हाजो मानखौ होनो ना गारिया So बेनो बड'लेण्ड हेरिटेज एग्र' रिजर्टआ दासो गोदान बानायहांदों आरो ना गेजेराव सासे जाबाय पबनजित हाज'वारि गासिबो आखाइ खबनो हागोन मोजांहाय बेसेरा बेसेबा खस्थ' मोनदों बेबा फार्स्ट सेकेन्डथ' आगुवाय আহিলে ভাল बेनो रिजॉर्टा हाथी सफारी चल रहा है इधर देखो
So बेखिनियानो so खेबसे नोंथांमोननो ड्रोन शटआव देखायनो नाजानि नायदो ओमफ्राय बेथिं दङ नैबे रेस्टुरेन्ट so जों दा बेनिफ्राय रिटार्न फैफिनबाय नोंथांमोना ड्रोन शटआव नुखाबाय लोगोसे दासो गोदान बानायगासिनो नालाय उनसिम मोजां जागोनखौ आसा खालामबाय आरोना ओंखारबोबाय so जों दा फैयै सफैलायबाय उदालगुरि टाउननि बिशाल मार्केटआव एसे हाबनानै लिया आंनो माबा गिफ्ट होयोनो आंना आनबाय थादोंमोन बिथिं दं जोंना बिलि पिप लगायनोसै आरोना बिलि माथो माबायाव थांगोन नोंलाय रायनाव थांगोन बिराद थगायो दा थांगोन दा बे बुहुम नङा इमान थगायो राहुला खिथाहरदों आंनो बिलि मोना फैगोन द' होननानै आं थांगोन नाखो इरिसनि थाबाय थादों हारसिं जागोन होननानै आंबो थांगौमोन ना इदिबा हाबनो होनो नामा हाबनो होनो फ्रियावनो हाबनो होगोन नामा होमारगोन होयोबा थांगोन सोर आदा दं होमबालाय रायलायदो देलाय होनदो लिसानबो थांगोन होननानै बुं नंगौ बिथिंबो लारि फैगासिनो गारि स' जों फाइनालि सफैबाय नै राइन' इकर रिजर्टआव ओमफ्राय बिथिं रिमाला खनगासिनो गाननो बेयाव स' जागासिनो बेहाय जागासिनो श'आ ओमफ्राय हायोबा नोंथांमोननोबो देखायनोसै स' नायबायल' थादो स' जों हाबनोसै सानदों दा सिङाव दा जों सफैबाय रिजर्टआव मनसुन्दा Thank you. Hello. Thank you. Welcome. Aji sham tomar show. Nishchoy. Perform kori. Oh, thank you, Nasim. Ore bitin de. Nebai thagna, orai so morai ziu gudan ziu diagatna. Nani dinga ka zau gudan zebla. Nani dinga ka Apa jahakin ada Rahul aja na? Apa jahakin ba? Woi, jahakin ba? Agai dok naga nane. Somkara kon kasih dane. Zaru kolai megon besar, somayna nani gandai zendaya. Ajli se zakna, ayni se zakna, bui. Daudang jang bibar thulaina. Zaru somai masikaya, lalai bai, ani desekhu, sase sikaya khona lalai bai, ani desekhu, sase sikaya khona lalai bai, ani desekhu. Sase sikaya khona langai bai, ani desekhu. Sase sikaya khona langai bai, ani desekhu. Sase sikaya khona langai bai.
गोजोन्थों सरकारबाया फन खाबाय ओमफ्राय दा बिथिं डान्स जागासिनो नै रान डान्स एकाडेमिनि ना जोंबो दा दसे थानानै बेनिफ्राय ओंखारसिगोन हरबो जाद्रायबाय नालाय दे गोसो थांगोन दे माबाय दे लोगो मोनगोन गुड नाइट मा होनदों बिदि माखौ Hey, all people from Timakushi, love you all. So, bye bye Rhino, bye bye. Matuje salam. Matuje salam. Ma. Hah? Lam. Mataram. So, sudah beनिफ्राय ओंखारबाय. Hey, Rahul dah. गथ'-गथाया मोजाङै नायदो नोङो बेनिफ्राय ओंखारबाय जोङो दा थांसै बिलिमोननाव दा नायबाना बेदर मोनजाहैसिगोन बरखायानो